नोङो माबायाव फैलाङो गिबियावनो बेलासिनि गोजोननाय हामलायनाय नोंथांमोन बयनिसिमबो हरनाय जाबाय आरो वेलकाम टू बेक माय इउटुब चेनेल। ओमफ्राय आं इउटुब नायो, इउटुबावबो बयबो नुयो आरो इउटुब नायो, इउटुबावबो बिदिनो भाइराल, फेसबुक नायो, फेसबुकावबो बिदिनो भाइराल। मा जानो हमखो? लाजिनो रोंला नामा? नायलाय माबायदि ओमफ्राय मानो बेफोरबायदि लाजिनो रोंला नामा? गुबुन जाथिफोरखौ जों नुवा, गुबुन जाथिफोरखौ जों खोनायाबो। जोंनि बर'फ्राल' गासिबो जानाय मानि नुनाय मानि गासिबो जोंनि बर', भाइराल जानाय मानि जोंनि बर'। सोरबा फिसाइ गोनाङा मा हिनजाव गोनांखौ दोनखालांनाय, सोरबा हिनजाव गोनाङा फिसाइ गोनांखौ दोनखालांनाय, आरो सोरबा फिसाइ गोनाङा सिख्लाफोर गोरलै गोरलैखौ लानानै खारनाय। मा बेलाय? मा जाजोबखो? ओमफ्रायो फरायदो नालाय फराय, गोसोबादि फराय। फरायनो मोनदों फराय। फैसा नांगौ, थाखा नांगौ, बिमा बिफानाव एसेसो दिनै होनो हायाब्लाबो गाबोन समफोर माबा मोनसे एसेब्लाबो माबा मोनसे जगार खालामनानै होगोन। दा मा बुङो लोगोफोर? बिदि जालायबाल', बिदि खालामबाल' थाखा मोनो नामा? गोदाव सोराव लाजिनो रोंला नामा? बिमा बिफानि मान सनमान, गावनि मान सनमान आरो गामिनि मान सनमान गासिबो जाजोब्बाय आरो जाथिखौनो जाबाय, जाथिखौनो फानबाय। बिदि जाहैनाया, बिदि गासिबो खामानिखौ नोंसोरो साक्सेसफुल मावाबालाय, नोंसोरो हमथानाय गैयाबालाय, नोंसोरो हमथानांगौब्रा, फरायनांगौ। नोंसोरो साक्सेसफुल जागोन ना, होमब्लासो नोंसोरो थाखा नांगौ थाखा मोनगोन। फरायग्रो, साख्रि माव। दानि आजिखालि साख्रिनि खोथाखौथ' बाद हो। आरो मा? नोङो माबा मोनसे फालांगि मावनानैबो जानो हायो, साख्रि गैयाब्लाबो। गोदाव सोराव बेफोरबायदि भाइराल बेफोरबायदि जायो। आं इउटुबाव नायबा इउटुबावबो, फेसबुकाव नायबा फेसबुकावबो गासिबो भाइराल। मा भाइराल नुनानै लाजिखांदों आरो। लाजिखांनो माने बयबो लाजिखायो। गावनिनो हारि, गावनिनो जाथि, गुबुन हारिफोरखौ बिदिनो माबाफ्राव मिडियाफ्राव, बर' रादाबफ्राव नुवा, निउस लाइभफ्राव नुवा। गासिबो नुनाय मानि, भिडिअ नुनाय मानि, भाइराल जानाय मानि बे बर'। ला लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोला, बेयावनो आं दोनथ'नो सानबाय। दा बिसोर भाइराल जाग्राफोरखौ आं दुखु मोननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। ओमफ्राय
लाजिनांथाव बाथ्रा खालि नुनाय मानि बर'फोर हमजानाय मानि बर'फोर ओमफ्राय दस्रा जाथिफोरखौ जों मालाबाबो नुवा जोंनि बर'फोरखौल' जों नुयो हमजानाय भाइराल जानाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय।